खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअआव आं नोंथांमोनखौ बरायबाय। नैबे समाव दंफैयो आं रङियानि कामरुप रुरेल डिस्ट्रिक्टआव रङियानि नैबे शिव मन्दिर रोड वार्ड नम्बर 4आव। नैबे एरियाया जोंनि बर' हारिनि जोबोर मुंदांखा गाननाय जोमनाय बेनि बे एरियायाव हलसेल प्राइसआव नोंथांमोना मोननो हायो। लोगोसे दिनै आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों नैबे एरियानिनो कमल लाहारी बिथांनि नैबे दख'ना गलाखौ। लोगोसे बिथांजों दान्दिसे सम मोगा मोगि लागोन। लोगोसे नोंथांमोननो फोरमायनानै गोजोननाय मोनदोंदि कमल लाहारी बिथाङा मोनसे समनि बर' हारिनि जोबोर मुंदांखा एक्टरफोरनि मादावमोन। बे समाव आं जिरायनानै दङ जोंनि बर' फिल्म जगतनि फिल्मनि दुनियानि मुंदांखा मोनसे समनि एक्टर बिथां कमल लाहारीनि नैबे दख'ना गलायाव। लोगोसे नोंथांमोनजों दिनै महिलारी वाइड एंगल यूट्यूब चेनेलनि गेजेरजों जोंनि मुंदांखा एक्टर बर'नि गेजेराव बिथां कमल लाहारीखौ नोंथांमोननो सिनायथि होगोन। लोगोसे आरोबाव बिथांनि दख'ना गला बे दख'ना गलानि गासै डिटेल्सखौ मिथिनानै लागोन। बिथाङा मा समनिफ्राय दख'ना गलाखौ जुरिजेनदोंमोन, लोगोसे बिथांनि इयुन थांखिया मा, लोगोसे बे गलायाव बिथाङा रिटेल प्राइसजों लोगोसे हलसेल प्राइसआवबो गासै गाननाय जोमनायफोरखौ हेंगारोना हेंगारा बेनि सायाव, लोगोसे फैबाय थानाय इयुन जोलैयाव जोंनि जाखांफुनाय गोदान जोलै बिथांमोना साकरिखौल' नेबाय थानानै सम एंगारो, लोगोसे साकरियानो जे थांना थानायनि मोनसे राहा लामा नामा बेनि सायाव बिथां लाहारीनिफ्राय मोजाङै मिथिनानै लागोन। नैबे केमेरानि सिगाङाव दङ मानगोनां कमल लाहारी बिथाङा। लोगोसे महिलारी वाइड एंगल यूट्यूब चेनेलनिफ्राय बिथांखौ बरायबाय। लोगोसे बिथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय महिलारी वाइड एंगल यूट्यूब चेनेलनि फेमिलिनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। नोंथांमोननि सिगाङाव नै मानगोनां कमल लाहारी बिथाङानो नोंथांखौ महिलारी वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। खुलुमबाय। आं महिलारी वाइड एंगल बिथां मुनिन्द्र महिलारीखौ आं आरो लोगोसेनो बिथांजों लोगोसे थानाय गासैबो टेक्निसियानफोरनिसिमबो आंनि गोसोनिफ्राय मोजां हामलायनाय गोजोन्थों। नोंथांमोना नुनो हाबाय बेनो कमल लाहारी बिथां। लोगोसे जों गिबियावनो बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनो लागोन। लोगोसे दिनैनि बे हरखाब सुंद' बिबुंथि लानायाव केमेरा पार्सन महरै दङ पबित्री बसुमतारीजों लोगोसे बिथांनिनो लोगो सुनिता स्वरगियारि। थ' लाहारी, नोंथांनिफ्राय आं मिथिनानै लागोन गिबियावनो नोंथाङा मोनसे समाव जोंनि बर' समाजनि जाखांबोफुनाय बै समावथ' स्टार्टिं होनबाबो जागोन नोंथांमोननि प्लेटफर्माव जेब्ला जोंनि बर' फिल्म एलबामफ्रा जोबोर मुंदांखा जादों आरो बै समाव नोंथाङा सासे बर'नि एक्टरमोन। नाथाय गोबाव समनिफ्राय नोंथांखौ नुनो मोनाखै, बेनि थाखाय खायसेया जानो हागौ नोंथांखौ नुफिननायनि मोनसे आसाथिजों दाबो नेनानै दङ। सारा बे रङियानि नैबे शिव मन्दिर वार्ड नम्बर 4आव नैबे नोंथांनि कमल फेशननि दख'नानि गला, स्पेसियेलि बे बर' माहारिनि नङा होनबा? नोंथाङाथ' बर' माहारिनि गासै गाननाय जोमनाय। थ' नोंथाङा बे दख'नानि गला एबा बे कमल फेशनखौ मालानिफ्राय जुरिजेनो? आङो बे दख'ना गलाखौ 2011
ओमफ्राय नोंथांनि बे जा कमल फेशन बे कमल फेशनखौ आथिखालाव नोंथाङा बेवहाय जोंनि जा बर'नि गाननाय जोमनाय बेफोरखौ रिटेल प्राइसआवल' फानो ना नोंथाङा बे हलसेल प्राइसखौ एंगारनाय जायो? आङो एक्सुवेलि किसुमान माने मा होनना बुङो हलसेल बिखेखा आंनि आइटेमा हलसेलावनो आंनिफ्राय माखासे रायजो राजानि सुबिदाखौ नायनानै आं माखासेखौ माने रिटेलाव हरनाय जायो रिटेल आरो हलसेलनि डिफारेन्सखौ लाखिनानै मेइनटेन खालामो। नोंथाङा दासान्दि बेफोर जा नोंथांनि गासै कालेक्सन बेखौ आं बावैसो सिगां नायखांबाय लोगोसे गोजोननायबो मोनदों बेबायदि जोंनि जा हारिमुखौ दिनै बेबायदि दख'ना गला बा बेबायदि जोंनि गासै जा हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनहा बेखौ पाब्लिसिटि खालामनायाव जोबोद गोसो होदों लोगोसे नोंथांखौबो रोजा रोजा साबायखर बेबायदि जोंनि हारिमुखौ सारा वर्ल्डआव गोसारनायाव नोंथाङा आगानसे स्टेप लानायनि थाखाय दा नोंथांनिफ्राय आं आरोबाव मिथिनो लुबैदों नोंथाङा बेफोर गासै कालेक्सनफोरखौ बबेनिफ्राय लाबोनाय जायो? गिबियावनो आङो कालेक्सनावथ' जोंनिया होमबा आखाइजों दानाय जायखौ होनना बुङो हेन्दलुम बेफोर जोंनिया क'क्राझार फैयो बिजनि क'क्राझार बेनिफ्राय माखासे जिनिसा माने आउटनिफ्रायबो फैयो आरो जेनेबा आउट माने मा जेनेबा गलगन्जनिफ्राय बिदिनो किसुमान आखाइजों दानाय जिफोर फैयो आरो दानिया महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गासै नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम मोनसे कमन कुइसनखौ आं सोंना होनो नागिरदों जिहेतुके नोंथांमोना मिथिनो लुबैबाय थादों बावैसो सिगां बिथांनि बे गलायाव थांनानै मोनसे इन्टारभिउ ला होनना आंखौ बुंनानै साजेस्ट खालामदोंमोन कमेन्टबो खालामहरदोंमोन थ' नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय दानिया नोंथांमोननि जानानै आं सारनिसिम मोनसे सोंलु सोंनो नागिरदों नोंथांनि सुंद' सिनायथिखौ होनो थाखाय आं गिबियावनो खावलायदों। आंनि मुङा कमल लाहारि भिलेज कासार दानिया नोंथाङा बै जोंनि जाखांफु जा बर'नि सिनेमा बा एलबाम बै समाव नोंथाङा गोबां माने जोंनि नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोनो हादोंमोन नोंथांनि गोबां एलबामखौबो आं नायदोंमोन लोगोसे गासैबो नायदोंमोन नाथाय बावैसो समनिफ्राय नोंथांखौ बे एलबाम जगत बा फिल्म जगताव नुनो मोनाखै बेनि माबाफोर जाहोन दङ नामा? एक्सुवेलि मा होनना बुङो आं एक्सुवेलि फिल्म जगताव फैनाया गिबियावनो 2003 मायथाइयाव सनाव जों नुदोंमोन आरो माला दैमारि होननांगोन आंनि स्टार्टिं सिनेमा जागायनाय आं माला दैमारिखौ स्टार्टिं खालामदोंमोन थिग बे समनिफ्राय माखासे सिनेमा एलबामफोरखौ खालामबोगासिनो दङ खालामै बिदिनो सिनेमा खालामखांनायनि उनाव लास्ट स्टार्टिङाव आं मोनसे माने बर'निनो जोंनि थियेटार गामिमोन सानदोबावदि थियेटार मुसुलपुरनि बे थियेटाराव आं थांनाय जायो आरो बेनिफ्राय बेनि उनाव आङो माने 2012आव मुसुलपुराव बान्था होनाय सिनेमाखौ खालामदों लास्टआव बेनिफ्राय आं जसिनाय जायो आरो मानो होनोब्ला बिदिनो माखासे माने गेजेर ससेयाव दा नै जेनेबा दा बे मा होनना बुङो 16, 17, 19 नै-3 बोसोर आगोलसोनिफ्राय एक्सुवेलि जोंनि बर' सावथुन मुलुगा बिनि सिगाङाव मा आदा 2-3 बोसोर सिगाङाव मा 3 बोसोरसोनि सिगांनिफ्रायसो एसे डेभेलप जाबोगासिनो दङ जों बै 2003 सनाव जिथु जों शुटिं खालामगासिनो सिनेमाया जा एलबामानो जा बै सिनेमा खालाम जेनेबा 11 नामा 2010-11 सनाव एसे जसिनाय बायदि जाना दंमोन आरो जों मिथियो आरो सिनेमायानो जा बा एलबामानो जा जसिनो दंमोन आरो थिग बे समावनो जोंबो माने माखासे किसुमान अफारखौ मोनाखैमोन सिनेमाखौ सुबिदाखौ मोनाखैमोन बिदि आरो बिदिनो माखासे माने अफारखौ मोनदोंब्लाबो हयथ' आं सम होनो हायाखैमोन थिग बे समाव आं माने 2016 सनाव आं बिजनेस स्टार्टिं खालामदोंमोन आरो बिजनेसनि गेजेरजोंबो आं थारमाने आंहा मोनसे जातिनि मोनसे सेन्टिमेन्ट दङथ' हारिमुनि कालचारनि बे जिनिसा आंनि एकदम बेजोंनो लोब्बा जाना दङ आरो बेजों लोगोसे सिथाबना दङ ओंखायनो आं बिजनेसखौ आं नागारनो हाया बिजनेसखौ आं नागारनानैब्लाबो 2012 सनाव आङो बे बान्था होनाय सिनेमा दिपु कुमार दैमारि दिपु गादानि डाइरेक्सनाव आङो माने बान्था सिनेमाखौ खालामदों बेनिफ्रायनो आं जसिनाय बायदि जाना दङ लोगोसे आं दासो गोसोआव फैदों बै समाव
जेब्ला सानदे बरगया थिएटार मोनदां नोंथांनिया बै समाव जोंनि जा बिजनीनि खोब पपुलार बाजार बुंदों पानबारि बाजार बेवहाय नोंथांनि बे थुनफावथायखौ आं गोसोआव गैला जायखिजाया नायनो मोन्दोंमोन लोगोसे बे टाइमाव जोबोर मोनसे मोजां फिडबेकबो मोन्दोंमोन मानो होनब्ला बै समाव बर'नि जा थिएटार जगत बे थिएटार जगताव समरा समरि बे सोरां मन्जु थिएटाराल'सो दङ होनना बुंदों आरो आथिखालाव नोंथाङा हारिमुखौ सिबिबोगासिनो दङ नोंथांनि बै थुनफावथायखौ नायनाय गोसोखौ दासो नोंथाङा बुंनाय खोथायाव एसे गोसोखांदों स' जियानो जादोंबा नोंथाङा फैबाय थानाय समफ्राव आरोबाव जोंनि बे बर'नि सावथुन फिल्म इन्डास्ट्रियाव फैफिननांगौ मानो होनब्ला नोंथांनिफ्राय जों 2003निफ्रायनो गोबां मोजां मोजां एलबामफोरखौ नुबोदों लोगोसे नोंथांनि जा एक्टिं बे जोबोर इमप्रेस खालामनो हायो स्पेसियेलि आं नोंथांनि जोबोर गेदेर फेन मानो होनब्ला खायसेया बुङो नोंथांनि जे सेहेराजों मोखांजों आंखौ मेच जायो होननानै माखासे बै समावनो बुंदों माने बे कमल लाहारि बिथांजों सेम मेच जायो बेनिखायनो स्पेसियेलि आंबो नोंथांखौ लोगो हमनो नाजाबोबाय थाखादोंमोन दिनै मोखाङाव मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसे स्पेसियेलि नोंथाङा दिनैनि बे बेसेन समखौ होनायनि थाखाय आंनि पार्सनेल अपिनियननिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे आं मोननैसो खोथा मिथिबावनो नागिरदों दिनै नैबे जोंनि जा साकरिखौ लानानै क्राइसिस माखासे बुङो ग्रेजुएसन मास्टार डिग्री खालामखांनायनि उनाव आंनि जिउखौ बेकार फिल खालामबाय होनना बुङो लोगोसे माखासेया साख्रि लानायनि नामाव गोबाङानो दालालनो फैसा होनानै घुस जानानै जिउखौ बेकार फिल खालामो लोगोसे खायसे जोंनि जा गाज्रि हाबाफोर लोंला जाला जौ जुवा सेरेबजों गोदोनाय बेबायदि बिथिङाव बैफोर सेंग्राफ्रा नोंथांनि बायदि जा सेल्फ एमप्लय नोंथाङा जेरै बे बिजनेसखौ बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो जे साकरियानोल' थांना थानायनि मोनसे लामा जायो नामा जिउआव ना नोंथांनि बायदि बे बिजनेस प्लानिं खालामोब्लाबो साक्सेस जानो हायो मोजां कुइसन आं मोजां बे लामायाव थारमाने आं बेखौनो बुंबाय जोंनि बर' हारियाव एक्सुवेलि बिजनेस होननाय जिनिसखौ एसे माने जोंनिया जोनोमनिफ्राय गैयाथ' गुबुन हारि जेनेबा जों मारवारिफोरखौ बुंनो थाङोबा जोनोमनिफ्रायनो जों लोब्बा जाखांदों बिजनेसा खिन्थु जोंनि बर' हारियाव बर' समाजाव बिजनेस होनबा एसे गियो आरो एसे माने बाराखौ बुंबाबो गाज्रि जायो एसे बिजनेसमेनफोरखौ जेनेबा दासो बुजिनाय जाबाय एसे मुगैयो आरो जेनेबा आंखौनो एसे सानैसो मानसि माने स्टार्टिं आं बिजनेसखौ स्टार्टिं खालामजेनो बे समाव आंखौ सानैसो मानसिफ्रा नोंथाङा जि दखान गलासो होबाय दख'ना दखानसो होबाय मानो सासे फिल्म एक्टर जानानै बिदि माने खालामदों बिदि आरो ओमफ्राय आं थारमाने आंहा साख्रिनि फारसे आंहा खुनु माबा गैयामोन आरो इन्ट्रेस्ट गैयामोन आंनि मेन आइटेमा जाबाय ड्रामा सिनेमा मुलुगनि आरो प्लास बे गैयाब्लाबो मोनसे मानसिनियाव माने सेकेन्ड पार्सन माबा मोनसे थानांगौ थांनो थानो थाखाय बे जिनिसा आं जाबाय आंनि बिजनेसखौ आं लोगोसे लांफादों आं उन्दैनिफ्रायनो एसे माबा दंमोन इन्ट्रेस्ट दंमोन आरो साख्रिनि फारसे आं गैया ओंखायनो आं बुङो जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरखौ आं बुङो साख्रियावल' मुखुब जानानै दा साख्रियावल' इन्ट्रेस्टेड होननानै लाब गैया आं बुंनो सानदों आरो बिजनेसजोंबो माखासे माने गावनि इयुन लाइफखौ जिउखौ थांना थानो थाखाय माने बुहुत माने माबा मोनो आरो जेनेबा ओंखायनो आं बुंदों साख्रियावल' माने माबा जानानै थांनाङा आरो साख्रि नागिरनानै साख्रिजोंल' जानो हायो बेल' नङा बिजनेसजोंबो जानो हायो आरो दानिया नोंथांमोना मिथिनो हाबाय जे लाहारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला जोंनि नैबे समाव खालि साकरिखौल' नेनानै बा साकरिजोंल' जे थांना थानो हायो बे नङा बिथाङा नोंथांमोननो मोजाङैनो फोरमायना होबाय लोगोसे दिनै बिथाङा मोनसे मोजां पइन्ट आउट खालामदों जोंनि बर' मानसिया बिजनेस होनब्लाथाय फोथाया बिजनेस मावो होनब्लाथाय मोजां नोजोरजों नाया लोगोसे माबा मोनसे कम्पानिनि एजेन्ट जायोब्ला बेखौ मोजां मोना लोगोसे जोंनि ससाइटियाव नैबे स्पेसियेलि बर' समाजाव जोंनि बिमा बिफा बे बिमा बिफाफोराबो गावनि फिसाजोखौ साकरि होननानै बुङोब्ला बे साकरि मावो होनब्ला बैसोरजों खुनु डिफारेन्स नाया माने फिसाजोखौ हरनो नाजायो नाथाय लाहारि बिथाङा मोनसे मोजां पइन्टखौ बुंदों साकरियाल' जे जिउआव थांना थानायनि मोनसे लामा बे नङा जोंहा बिजनेसजोंबो मोजाङै थायो लोगोसे नैबे समाव जोंहा जोंनि खामानिनि थाखाय बिटिसि होननाय मोनसे सिनायथि जाबाय बिटिसि होननाय मोनसे जोंहा स्टेप दङ बे बिथिङाव जोंनि जा बिजनेस बे दख'ना गाननाय जोमनायफ्रा सिभिलाइजेसन जानो हमदों लोगोसे इन्टारनेसनेल मार्केटआवबो दिनै आर'नाइ होननानै बुङोब्ला सिनायथि मोनजाबाय आरो आं बेखौबो गेजेराव बुंनो नागिरदों आं गासैबो जोंनि बिटिनि बर' हारिनि बर' सेंग्रा जा सिख्लायानो जा माने साख्रियावल' माने इन्ट्रेस्ट होनाङा आरोखि आं बिजनेसाव गासैबो बिजनेसाव बहुत बेनिफिट दङ बिजनेसजोंबो थांना थानो हायो ओंखायनो आं माने साख्रिखौ नागारनायबाबो साख्रिनिखौ हानायाथ' साख्रि लागोन नांखागौ साख्रिखौ
जायफोरा साख्रि मोननो गोहोम माबा जायाखै औ बिथांमोनखौ आं माने आंनि फारसे खावलायदों मा बिजनेसाव एसे गोसो होयोब्ला बिजनेसजोंबो थांना थानो हायो आरो जिबन गावनि जिउखौ सोलायलांनो हायो आरो लोगोसे जोंनि बे हारिनि माखासे इन्टारेस्टिं पइन्टफोराव दिनै बिजिनेस मावनांसिगौ बिथाङा जेरै दख'ना बा गाननाय जोमनाय हारिनि सिनायथिखौ जों लोगोसे हारिमुखौ डेभेलप खालामनायाव बिजनेसजों लोगोसे गावनि पेशनखौ पुरा खालामदों बिथाङा गोदोनिफ्रायनो बुंदों हारिनि फारसे सेन्टिमेन्ट दङ लोगोसे दिनै हारिनि सेन्टिमेन्टजों लोगोसे बिथाङा नैबे बिजनेसनि गेजेरजोंनो गोबां सिनायथि मोनदों लोगोसे दिनै बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि जोहै आरोबाव माखासे बिथाङा सिनायथिखौ आरजिनो हादों लोगोसे फैबाय थानाय समफ्राव बिथांनि बिजनेसा सारा बुहुमनाङैनो सारा बिटिएडि सारा आसाम नाङै लोगोसे बुहुमनि दाब दाब खना खनलायाव थानाय जा बर' हारिफोर बिथांमोना बिथांनि जा दख'ना गला बिसोर फैनो हादों लोगोसे बिथांनि कमिउनिकेसन जा फोनांजाब राहा बेनि बागै आं सावरायगोन नोंथांनि बे बिजनेससिम सफैनो थाखाय नोंथाङा माबाफोर बेबायदि कानेक्ट वे दङ नामा जायाव जों गोरलैयैनो फैनो हायो बिदि बर्थमान जेबो माबा गैया थेवबो कमिउनिकेसन थाखायथ' ओरैनो दा रङियानि मेन सेन्टार हिसाबै कमिउनिकेसना बिराद मोजां जोंनियावहाय जेनेबा माबानिफ्राय मा होनना बुङो जुनाय सिमोनसापुरि लखिमपुर धेमाजि बेफोर साइडनिफ्राय जोंनिया फैखायो कमिउनिकेसना मोजां आरो ओमफ्राय जेनेबा गलाघाट कार्बि आंलं डिमापुरनिफ्रायबो फैयो बेबायदिसिना मोजां आरो बिनो आरो सिनायखायो एक्सुवेलि आङो हलसेलाव हरो नालाय ओंखायनो माखासेया माने मिथिखाजोबो आरोखि कमल लाहारि बेयाव दख'ना गला हलसेल होयो बे जिनिसखौ माने मिथिखाबाय आरो मिथिखानानै बिदिनो फैखायो आरो बिदिनो आं आंनि फारसेनिफ्राय रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आं जेनेबा जोंनि बे रङिया जोंनि बे शिब मन्दिर 2 नं वार्डआव आं गला होदों दख'नानि माखासे जाय जाय मिथिया बिथांमोनखौ आंनि फारसेनिफ्राय आं खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना रङियाव फैनानै कानेक्ट खालाम आं बुंनो नागिरदों सार नोंथांनि माबाफोर बे दुकाननि थाखाय स्पेसियेलि कन्टेक्ट नाम्बार दङ जायखौ आंनि डेसक्रिपसन बा आंनि कन्टेक्ट नाम्बार दङ बिदि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि पार्सनेल कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हायो बेयावथ' नोंथाङा जेबो उसुबिदा माने माखासे माने बे नाम्बारखौ आल्टिमेटलि आंनि गासै बिटिडि जेमानखिनि माने माबा दङ हलसेल लांनो फैयो बिथांमोननियाव गासैबो महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोनाबो जुदि बिजनेसनि आइडिया कनसेप्ट गैयाब्ला नैबे कमल लाहारि बिथांनिसिम बिथाङा मोजाङैनो गाइड होगोन जुदि नोंथांमोना साकरिनि नामाव 5 लाख होनानै बा 10 लाख होनानै साकरि लायो बिब्दि नङा नोंथाङा 1 लाखजों बा 50,000जोंनो बेबायदि बिजनेसखौ स्टार्ट खालामनो स' बेवहाय दालालनि गोनांथि गैया लोगोसे सेल्फ एमप्लयड बुंनायाव निजेनो बस नोंथाङा नोंथांनि टाइमनि बस नोंथाङा नोंथांनि मालिक बेनिखायनो आसा थियो नोंथांमोना इयुनाव बेबायदि साकरिखौ नागिरनानै टाइम वेस्टेज खालामा लोगोसे जोंनि नैबे बर' समाजनि माखासे बिजनेस सर्सफोरखौ इन्टारनेसनेल स्टेन्डार्डजों लोगोसे क्लासिफिकेसन मुगायाव मुगाजों गोरोबनाय बिजनेसफोरखौ मावनो नाजानांसिगौ स' लाहारि बिथांनिफ्राय आरो मोनसे खोथाखौ आं क्लियारिफिकेसन जाबाय दिनै गोबां बर' माहारिनि सुबुंफ्रा बिटिएडि मोननायनि उनाव बा गावनि खामानिखौ लाखिनो थाखाय माखासेया थिकादारि मावो माखासेया गिदिर गिदिर बिजनेसमेन मावो बिथांमोना बुङो सम सम जों बिराद डेभेलप जाबाय बर' हारिया नाथाय बेबायदि नङा जों दासिमबो जोंनि जुदि इक'नमिक रेशिय' बर'नि जा इक'नमिक रेशिय' बेखौ नायोब्ला 3%ल'सो आपग्रेड जादों होननानै आं सानो स' बे बिथिङाव जोंनो साफा साफा ब्रेनि सुबुं जानानै साफा साफा इडुकेटेड पार्सन जानानै जोंनि हारिखौ डेभेलप खालामनांगोन नङाब्ला जोंनो बड'लेण्ड नांगौ होनना बुंबाय थाबा जानाय नङा जों बेबायदिनो गावनि आइडेन्टिटिखौ माखासे बिजनेस सर्सजों लोगोसे माखासे प्लान एन्ड पलिसिजोंसो मोननो हायो स' लाहारि सारनिफ्राय आरो जोबथारनायाव मोनसे कुइसन सोंबावनो नागिरदों नोंथांखौ मोनसे आं रिकुवेस्ट खालामो नोंथाङा फैबाय थानाय समफ्राव आरोबाव जोंनो इन्टारेस्टिं भिडिअसफोरखौ होबावनायनि मोनसे लामायाव फैनांगौ लोगोसे आंनि महिलारि वाइड एंगलनि साबस्क्राइबार बिथांमोनाबो बुंगासिनो दङ दा नोंथाङा थाबैनो फैगोन जोंनो नांगौ जोंहा दिनै बर' आर्टिस्ट एस'सिएसन होननाय मोनसे जाबाय आरो बावैसो फैबाय थानाय नभेम्बरनि 9 अक्ट'आव मोनसे चिरां डिस्ट्रिक्टआव बेंटलनि चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे प्रग्राम एरेन्ज खालामदों लोगोसे आं अलरेडि इनभाइटेसन फैबाय आं मोनदों लोगोसे आं बेयाव एटेन्ड जागोन
दा बेबायदि जोंहा सिनेमा जगताव रिया ब्रह्म मेडामा बर'नि स्टार होनना बुंनांगोन बिथाङा जोबोर मोजां मोजां फिल्मफोर मोजां खामानि मावो बे बिथिङाव नोंथाङाबो थाबैनो फैनांगौ लोगोसे बेखौ नोंथाङा पार्सनेल बिजनेसआव थाखाबाय लोगोसे हारिमु सिबिनायाव आरोबाव नोंथांनि जा हारिमुनि सेन्टिमेन्ट बेखौ फिल्म जगताव आरोबाव मोनबावनो जों आसा खालामदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? आसाथ' आंहा दङ दासिमबो दङ गोसोआ माने दासिमबो सिनेमानि गोसो आंहा दङ खिन्थु नायनोसै मा खालामो सोरबा जुदि रायजो राजाया अनसायोबा सोरबा प्रडिउसारफोरा जुदि अनसायोबा डाइरेक्टरफोरा नागिरोबा आंनि बादि आं खालामनो हानाय फिट माने एक्टिं होनो हायोब्ला बा होयोबा जे बिथां कमल आदाया समायगोन बेयाव रलाव बिदि रल हिसाबै बा प्रडिउसारफोरा सोरबा अननानै आरो रायजो राजाफ्रा नागिरोबा आं निस्सय लोगोसे दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय कमल लाहारी बिथांनि जा सैथो थार फोरमानखौ लोगोसे बिथाङा दासिमबो दङ लोगोसे फैबाय थानाय समाव बिथाङा जोंनि फिल्म जगताव फैफिननायनि मोनसे आसाथि होदों लोगोसे जोंनि बर' समाजनि जा फिल्म दिहुनग्रा प्रडिउसार नोंथांमोनाबो कमल लाहारी सारखौ लाफिननांगौ बिथाङा मोजां फाव दिन्थियो लोगोसे आंनि फारसेनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे बिथांखौ सुबिदा होयो लोगोसे जोंनि जा अल बड' आर्टिस्ट सिनियर आर्टिस्ट एस'सिएसन बिथांमोनाबो बिथांखौ गोसोखांफिननांगौ लोगोसे फैबाय थानाय समफोराव बिथांखौ इनभाइटेसन हरनांगौ लोगोसे इन्ट्रडाक्सननि मोनसे सुबिदाखौ जाहाथे होयो स' दिनैनि बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि हरखाब दा कमल लाहारी सारजों बिबुंथि लानायाव जिखिनि बेसेन गोसा समखौ लाहारी सारा होबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे फैबाय थानाय समफ्राव मोनसे रिकुवेस्टखौ आं खालामबावो नोंथांमोना जाहाथे बिजनेसनि फारसे गोसो होयो लोगोसे साकरिनि उनाव टाइम वेस्टेज खालामबाय थानो गोनां गैया लोगोसे साकरिनि नामाव दालालनि जि प्रसेस बेफोरखौ जों बायदियानो बन्द' खालामनो हायो थ' लाहारी सार बे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय गोजोन्थों आंनिफ्रायबो एकदम रोजा रोजा साबायखर आं बिराद गोजोननाय मोन्दों हरखाबैब्लाबो थेंक इउ थ' नोंथांमोना नुनो मोनबाय कमल लाहारी सारनि बे सुंद' बिबुंथिखौ लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे कमल लाहारी बिथांनि जिउ जारिमिना गासैनिसिमबो सहैयो लोगोसे जोंनि जा पपुलार स्टार फिल्म जगतनि बिथाङा गोदोसोनानै दङ बिथांखौ फैबाय थानाय समाव फिल्म जगताव लाबोफिननायनि मोनसे खाबु होयो लोगोसे कमल लाहारीनि जा कमल फेशन बे फेशननि जा बिजनेस प्लानिं बेयो सारा बुहुमाव गोसारनो हायो लोगोसे बिथांनिफ्राय फोनांजाबनायनि थाखाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ डेसक्रिपसननि सिं लोगोसे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना डाइरेक्टलि पार्सनेल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हायो लोगोसे आं मोनसे आरोबाव रिकुवेस्ट खालामगोन लाहारी सारा जोबोर बिजि पार्सन बेनिखायनो आनवान्टेड कलफोरखौ जाहाथे खालामा मेटारखौ लानानै कल खालाम माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला डाइरेक्सन सोंहरनो हागोन नाथाय मिस कल बा आनवान्टेड मेसेजेस दा खालाम बिथाङा जोबोर बिजि पार्सन बेनिफ्राय आं बिथांनिफ्राय प्रपार पारमिसन लानानैसो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ लागोन स' दिनैनि बे कमल लाहारी सारनि नैबे दख'ना गलायाव सफैनानै सुंद' बिबुंथि लोगोसे बिथांनि दखानजों लोगोसे बिथांनि सुंद' जिउ जारिमिनखौ नोंथांमोननो फोरमायनानै गोजोननाय मोनबाय फैबाय थानाय समाव आरोबाव बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेदेमा सुबुंफोरखौ नोंथांमोननि मोखांजों मोखां इन्ट्रडाक्सन खालामहोगोन थ' दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि गोजोन्थों